क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे 50थि बोसोरारि जथुम बेखौ जोङो नैबे औवाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय औवाबारिनि गेवलां फोथाराव जोङो मैया 14 आरो दिनै 15 अक्ट' बे साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंगासिनो दङ। बेवहाय जोङो मैयानिफ्राय जोंहा डेलिगेट जथुमनाय थान्दै मेल जथुमनाय जानानै थांबाय आरो दिनैहाय जोङो फिरफिलाय बिरहोनाय बे फिरफिलाय बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो रुंसारिफोरनो बावनाय बे हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो जोंहा दा बे हाबाफारि जोबखांनायनि उनावहाय जोङो बिभिन्न जाथिनि जेरै गार', राभा, बर', आदिबासि, नेपालि बिथांमोननि जोङो कालचारेल श' बा डेमनस्ट्रेसन जोङो लानाय जादों। बेनि उनावहाय जोङो 12 बाजिनाय लोगो लोगो जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोङो आलासि महरै गाहाय आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोदों बर' थुनलाइ आफादनिनो बारग' आफादगिरि सासे बर'नि थुनलाइगिरि बिथां थरेन बर' सार आरो बेजों लोगोसेनो जोङो एबसुनि मानगोनां सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो थांखि जानाय आलासि महरै जोङो क'क्राझार गभ कलेजनि बारग' लेक्सारार प्रफेसार गबिन्द बर' बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि। दा जोंनि हाबाफारिया गाहामै गाहाम जाफुंगासिनो दङ आरो जोङो मैया डेलिगेटआव माखासे गोनां थांखिफोर लानाय जादों। बिनि थांखिनि गेजेराव मोनसे जोङो मख'थाव थांखिया जाहैबाय जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय डाइट डिस्ट्रिक्ट इन्सटिटिउट अफ इडुकेसन बेवहाय जोङो बर' लेक्सारार जोङो दासिमबो मोननो हायाखै, नुनाय जायाखै, बेहाय एपइन्टमेन्ट हरनाय जायाखै आरो बेजों लोगोसेनो खालिबोल क'क्राझाराव नङा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय जों बिटिआरनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव थानाय डाइटफ्राव जे बर' एमआइएलनि बा बर' बिजोंनि सासे लेक्सारार थानांगौ बेखौ जोङो मैयानि डेलिगेटआव थांखि लादों आरो बेखौ जोङो सेन्ट्रेलाव दैथायहरगोन। सेन्ट्रेला बेखौ सरकारजों बा आसाम गभर्नमेन्टनि इडुकेसन डिपार्टमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों बेखौ थाबैनो मोनहोनांगौनि थाखाय जोङो दाबि दिखांदों। दा मिजिं थिदों जोंनि बे दाबिया जाफुंगोन आरो जोंनि बे खुंफुंनाया जागायगोन। आङो बे हाबाफारियाव बयखौबो आरोबाव बाहागो लानो थाखाय आङो गुरैयै खावलायहरदों। एसेनोसै। बयनिसिमबो आं दिनै जोंनि बे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 50थि बोसोरसालियाव जथुम्मा जोंनि बे औवाबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो लानाय गासैबो जोंनि बानजाय आफादनि गिबियावनो मानाव गेदेर चेयारमेन आरो लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आरो मानाव गेदेर गाहाय नेहाथारि आरो गासै बिथांमोननि कलिग्स आरो आंनि बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं गिबियावनो खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे बाव नुजाफैनाय नोंथांमोननि दिनै मिडियानि बे नोंथांमोनखौबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय आरो नोंथांमोनखौ बरायबाय। दा आं गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर बावदों। बेयाव नोंथांमोना दिनै फैनानै जोंनि ओनसोलाव जोंनाव जे बे मोनसे जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे 50थि बोसोरसालिया जथुम्मा बे मोनसे गोथार जे हाबाफारि बे गोथार हाबाफारिखौ दिनै जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे जाहाथे जाफुङो आरो बेयो साननैनि हाबाफारि लानानै दिनै नैथि सान मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान सुरबाय आरो बे दा दिनै नैथि सानाव जोङो गेवलां मेल लादों। दा बे गेवलां मेलाव जोंहा गोबां आलासि गेदेमा आलासिफोर दङ। दा बे गोबां गेदेमा आलासिफ्रा दिनै फैनानै जोंनि जाथिनि जोंनि हारिनि जोंनि थांना थानायनि जोंनि बर' राव हारिमु कालचार जोंनि जाथिखौ फोथांलांनायनि जोंनि रावखौ फोथांलांनायनि जोंनि दिनै बे बिमानि रावखौ जोङो बे बुहुमाव मिथिसार होनो थाखाय बा जोंनि बुहुमनि गासै खना खनला थानाय जोंनि बर' फिसाफोरनि गासैबो जौगानाय जोंनि हारिनि जौगानाय जोंनि बर' हारिखौ गेरेमसा दानाय बेफोर बायदिसिना जोंनि दिनै हाबाफारि एजेन्डाखौ लानानै दिनै गोबां जोंनि दाखालि मैया मोनानि थांनाय थान्दै मेलावबो गोबां सावरायनाय जादों आरो गोबां मोजां बाथ्रा
सावरायनाय दान्थे बिदान्थेनि गेजेरजों गोबां थांखि आजावनो हादों आरो बेफोर थांखिफ्रा जाहाथे आङो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जोंनि बे गोथार थांखिफ्रा मोगथाङाव महर मोनो जाफुङो आं बेखिनिखौ बयनिसिम गोसो गोथारै आङो जाफुंथों होननानै मिजिंथिदों दा बेयाव आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बेखौनो बुंदों जे जोंनि ओनसोलाव बेबायदि मोनसे जे गोथार हाबाफारिखौ जों दिनै गासै रायजो राजा आइ आफानि मदद लानानै जोङो नैबे दिनैसिम बे पर्यायसिम जों सफैनो हाबाय बेखौ आं बयनिसिम गोसो गोथारै आंनि खुलुमनाय आरो आं साबायखरखौ बावदों आरोबाव लोगोसे बाव दिनै जोंनि बे दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे 50थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जोंनि बे गासै क'क्राझार जिल्लानि सरकारि मावख' फोरोंगिरि आरो माखासे जोंनि मानव गेदेमा बिथांमोना जोंखौ जेनाखि थाइसे थाइनै जोंनो रां अनसुंथाइ हरनानै जोंनि बे जेनाखि हाबाफारिखौ जाफुंसारनायाव बिथांमोनहा जे मदद हेफाजाब हरदों आं बेखौ बानजाय आफादनि दिनै आं लिंथुमगिरि जानानै बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोथारै आं साबायखरखौ बावहरबाय आरो इयुनाव आं मिजिंथिदों जोंनि बे जाखि सिमां जोंनि बर' हारिनि जे सिमां जों बर' हारि गेरेमसा हारि दानायनि जोंनि जे सिमां जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मोनसे सिमांमोन बे सिमाङा अरायबो जाफुंगोन आरो मोगथाङाव महर मोनगोन आं बेखौ आंनि दिनै बे बानजाय आफादनि लिंथुमगिरि जानानैबो आं बेखौ अरायबो हास्थायो आरो मिजिंथिदों बे अरायबो सानसे जोंनि साननाया निस्सय जाफुंगोन दा बाव आङो जोबथारनायाव गासै जोंनि बे ओनसोलाव थानाय औवाबारि जोंनि बे गेलेग्रा फोथाराव जे खुंफुंनो लानाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जोंखौ लैहोर फैनानै दिनै बे गेवलां मेलाव मदद होफैगोन आरो जोंनि बे जेरै साननैनि हाबाफारिया जाहाथे मैया जेरै मोजाङै मोजां जाफुंलांदोंमोन आरो दिनैबो जाहाथे बेबायदि जोंनि बे जे हाबाफारि लादों बे हाबाफारिफ्रा मोजाङै जाफुंलांगोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैसिम बेयाव जे जोंनि मिडिया नोंथांमोनखौबो आंनि खुलुमनायखौ आं जासिबाय आरो गासैबोनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिनानै आं बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय खुलुमबाय थेंक इउ।